इउजि ब्रह्म बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टार, बिथाङा खामानि मावदों, बिथांखौ नोंथाङा मावनो नाङा होननानै बुंगोन नामा? जों जाय समनिफ्राय जोङो खामानिखौ मावदों, बेखिनि समाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन आफादानो गैबावा। अब्ला मा जोंबो बुंगोन नामा, बिटिआरनि जि सिइएम बिथाङाबोथ' एनडिएफबिनि सोद्रोमा नङा? दा बे बोसोरब्रैयाव बिथाङा मा खालामनानै थाखो, जों बेखौसो सोंगोन। रुजुग्राया मा खालामनानै थाखो? गासै बर' रायजो राजा बयनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै फुंबिलिनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो बेयाव प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय, दाखाल साननैसो सिगां जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जि माखासे बाथ्राफोर एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि जायफोर बाथ्राफोर बुंदों, बियो जोबोद आनफरसुनेट। जों बिनि सायावनो माखासे खेंफोरथि होनो होननानै दिनैहाय बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। बेनो जाहैबाय, गासैबो एनडिएफबिफ्रानो गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिलायजोबखागौ। नाथाय बाथ्राया जाहैबाय, जाय बिथां रुजुग्रा मुसाहारिया दाखालि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि सायाव जि माखासे एलिगेसन बा बाथ्राफोर बुंदों, बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। गुबै जाहोनानो जाहैबाय जे एनडिएफबिनि एकर्ड जाखांनायनि उनाव 2020 27 जानुवारि जि एकर्ड जादोंमोन, बेनि उनाव एनडिएफबिनि माखासे जि क्लजफोराव लिरनाय रिलेटेड दङ, बेफोरो गोबाव सम मावफुंजायै अबस्थायाव दङमोन। फैयै फैयै 5 बोसोरानो जानायसै। नाथाय बेखिनि समाव जोङो मोनसेबो खामानिफोरखौ बेबायदि आवगायलांनायखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय मा खालामनो, जोङो बेखिनि समाव गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो आसा खालामदोंमोन आरो बिथांमोननो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायदोंबोमोन। नाथाय जोबनायाव राहा गैयै जाय एनडिएफबिफोर, इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB, जायफ्रा राजखान्थि हान्जायाव गैया, जोङो मानगोनां बिस्वजित सारखौ जोङो खावलायहैदों आरो बिथांखौ जोङो नारसिनहैदों। बिथांजों जोङो सावरायदों। जोंनि जि सावरायनाय आरो जि नारसिननाय, बेखौ लानानै बिथाङा मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोंखौ लोगो हमलायहोदों। दा बिनि मथेनो जे दिननिफ्राय जों लोगो हमलायनानै बिथांजों सिएमजों जों सावरायदों, 21 September 2024, बे दिननिफ्रायसो जोंनि बेसेबांनाखि क्लजफोराव दङ खामानिफोर, बेफोरो माने मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव फैदों। केसफोरा जोंना गोबांथार पेन्डिङाव दङमोन। बेनि सायाव खामानि मावनो थाखाय रावबो दायथ' लाग्रा बेबायदि बिबानगिरिफोर जोंनि सायाव गैयामोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेखौ दायथ' लानानै खामानि मावाखैमोन। नाथाय बेखिनि समाव जों जे दिननिफ्राय मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों जों लोगो मोनलायदों, बिथांनि लोगो चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहोनायनि उननिफ्रायसो मोनसेनि उनाव मोनसे खामानिफ्रा जाबोदों। जेरै साख्रि बाख्रिनि खोथा, जों डाइरेक्टनो सिएमजों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि खथाफोरखौ जों जेरै बिनानै लानो हादों। बेनि अनगायैबो 2% आसाम पुलिसनि खोथा जाहैबाय। बेयावबो दिनै जोङो बेखौ जोङो बिख'नानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनै सिएम सारनो जोङो माखासे लिस्टफोरखौ दिनै जोङो गथायखांबाय अलरेडि। थिग बेबायदिनो बेनि अनगायैबो मानगोनां रन्जन दैमारि सारनि गनाय गयि बा बिथांमोननि केसफोरनि बेसेबांनाखि माखासे स्टेट लेभेलनिफ्राय जेसेबांनाखि एनअसि नांगौ बा माखासे लेखा खागजफोर नांगौ, गासैबो बुस्थुफोरखौ स्टेट गभर्नमेन्टनिया एनअसि हरनो होननानै दिनैहाय बुंनाय, बेफोरबो बै दिननिफ्रायसो गासैबो खामानिफ्रा मावबोजादों आरो बेबायदि थांबाय थादों। नाथाय दिनै बेबायदि मदद होग्रा सासे। दैदेनगिरिखौ बिथां रुजुग्रा मुसाहारि बुंनाया माने गासैबो बाथ्राफ्रा बियो माने बेसलेस, जों बेखौ गनायनानै लानो हाया। जेरै बिथांमोना मिथिगौ, जाय समनिफ्राय जोङो खामानिखौ मावदों, बेखिनि समाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन आफादानो गैबावा आरो रुजुग्रा होननानै रावबो बिथांमोनखौ सिनाया। बिथांमोना जाहैबाय दाख्लै 15 थारिख अक्ट'बर 2024 मायथाइयावसो बे आफादखौ दादों। नाथाय जोङो बिस्वजित दैमारि सारजों जोङो 2024निनो आगष्ट मासनिफ्रायनो सावरायलायनायनि गेजेरजों 21 थारिख सेप्तेम्बराव जोङो मानगोनां सिएमखौबो लोगो मोनदों। गासैबो बुस्थु जाखांजोबनायनि उनावसो, साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा, केसनि बेलायावनो जा आरो एक्स ग्रेसियानि सायावनो जा, रिहेबिलिटेसननि सायावनो जा, गासैबो फाइनाल लाव फैजोबखांनायनि उनावसो दिनै 15 थारिख अक्ट'बर खालि बिथांमोना एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन दानायनि उनाव दिनैहाय बेबायदि खामानि मावनो होननानै दासो बिथांमोना माने डिसिसन लादों अलरेडि। नाथाय इउनाइटेड फराम हिसाबै गासैबो मावखांजोब्बायानो। नाथाय बेबायदि बाथ्रा बुंबाय, बियो मोजां नङा। जोंनि गासैबो जिखिनि खामानिमोन, बियो गासैबो थाबथाजोबनानै दङमोन आरो जोंखौ बेबायदि जोंनि खामानिफोरखौ दायथ' लानानै खामानि मावग्रा जों मानसिफोरखौ जों मोननो थाङाखैमोन। जेब्ला जोङो फ्राय बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय, जोंनि गासैबो खामानिफ्रा थाबथानानै दङमोन, बेखिनि समाव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बियो बे खामानिफोरखौ बुरखांफिनदों। दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावनो हागासिनो दङ। माने बिथांमोनाथ' सरखार हिसाबै गासैबो रुजुग्रा बिथांमोना गोजौआव थांजोबखानाय मानसि, नाथाय जोंसो थालांदोंमोन। जेरै जोंनि गारिफ्रा थाबथादोंमोन, दिनै बिथां बिस्वजित दैमारि सारा बे गारिखौ नारखोनानै हरबाय। दिनै जोंनि गारिफ्रा अलरेडि सालायफिनजाबाय। बिदि हिसाबै जोंनि खामानिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थादों। दा बिदि मानसिखौ जुदि सोरबा जोंनि मानसिफ्रानो बखियोब्ला माने बियो जुक्ति गोनां बाथ्रा नङा, माने मोजां बाथ्रा जायाखै। माने गासैबो खैफोदा जोंनिसो, गासैबो खामानिफोर मावनांगौआ जोंनिसो आरो सायख'नानै लानांगौआनो जोंनिसो। दा बेनि गेजेराव नोङो सोरखौबा बखियोब्ला सोर मावनानै होनो, बे मोनसे खोथा फैयो। दा जुदि गासैबो खामानिया मावफुजाबाय थानाय समाव बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि गेजेराव निस्सय गावजों गाव माबा मोनसे गोरोबलायिया फैगोन, जों बेखौ साननो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, जों बेखौ खावलायहरो। माने जोंनो बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि नांगौ। दिनै बुंगोन नामा जि रुजुग्रा बिथाङा जि बुंदों, बिस्वजित दैमारिया एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बेखायनो बे खामानियाव बिथाङा हाबसननानै खामानि मावनो जेबो मोन्थाय गैया होननानै दिनै बिथाङा बुंबाय। नाथाय बे बोसोरब्रैयाव बिथाङा मा खालामनानै थाखो, जों बेखौसो सोंगोन। रुजुग्राया मा खालामनानै थाखो? बिथाङा दि मावबाय, बेनि उनाव मावनायखौ नुखांनायनि उनावसो दायो मोनसे क्रेडिट लानो फैनाया बे मोजां जायाखै। अब्ला मा जोंबो बुंगोन नामा, बिटिआरनि जि सिएम बिथाङाबोथ' एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बिथाङाबो खामानि मावनो नाङा होननानै जों बुंगोन नामा? जोंथ' बुंनाय नङा। मानो होनबा जोंनो खामानिसो मावनांगौ। इउजि ब्रह्म बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टार, बिथाङा खामानि मावदों, बिथांखौ नोंथाङा मावनो नाङा होननानै बुंगोन नामा जोङो, बिथाङा सासे एनडिएफबि सोद्रोमा नङा होननानै? दा बाथ्राफ्रा बेबायदियाव फैगोन। नाथाय बेबायदि नङा, जोंनो गासैखौबो नांगौ। एमएलए खौबो नांगौ जोंनो, एमपि खौबो नांगौ जोंनो, सिएम खौबो नांगौ, डेपुटि चिफखौबो नांगौ, गासैखौबो नांगौ। गासैबो खामानि मावग्राफोरखौ जोंनो नांगौ। दिनै मावोब्ला जों बयखौबो welcome खालामो। सिएमआ मावोब्ला बेखौबो जों welcome खालामगोन। दिनै बिस्वजित दैमारिया जेरैबायदि मावदों, जों बेखौ welcome खालामदों। दिनै मोनदों, जों बुंनो सानाखैमोन, नाथाय माखासे बाथ्राफ्रा जुदि गेजेर ससेयावनो थाबथा होयोब्ला बिनि रिस्कखौ सोर लागोन? दा बेखौसो जों सिन्था खालामदों। दा रुजुग्रा बिथाङा साननो हागौ माने गावनोहाय मदद नाङा, नाथाय दाख्लै जेरैबायदि बुंदों, जोङो दिल्लीयाव थांनानै Home Ministry of Home एफेयार्सनि जे नर्थ इस्टनि जि एडभाइजार ए के मिश्र बिथांखौ लोगो हमनानैसो हम मिनिस्टारनो माने गांसे गोसोखां बिलाइ बिथांमोना होबोदों। नाथाय डाइरेक्टथ' बिथांमोना माब्लाबाबो होनो हायाखै। मानो बुंनानै लायाखै जे हम मिनिस्टारजों जों डाइरेक्ट माने लोगो लादों? दा बिथांमोननोबो सोरबा सासे नङा सासे मददखौ नांगौ। दा मदद लानानै जुदि खामानि मावनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादों होननानैथ' रावबो बुंनो हाया। थिग बिदिनो जोंबो दिनै मदद लादों जोंनि मानगोनां आयेन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारनाव। बिनि खामानि मावनायावसो, बिनि जि बाथ्रा खेंफोरथि होनायावसो दिनै जोंनि खामानिफ्रा जालांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो निस्सय जोङो बिथांनिफ्रायनो मदद लागोन। बिथाङाथ' दिनै जास्ट जोंनि खामानिखौ सरजाबनानैल'सो होदों, बुंनानैल'सो होदों। बाखि गासैबो इउनाइटेड फरामानो दिनै मावगासिनो थाबाय थादों। दा बाखि बेहा जेबो बुंनांगौ जेबो गैला। जास्ट जोङो फननि गेजेरजों माबा मोनसे गोनांथि जायोब्ला सोंहरो, बिथाङा फननि गेजेरजोंनो बेबायदि माने कमिउनिकेसनखौ खालायलायनानै होयो, बेखिनि। आरो जोबनायाव बेखौनो सानो, माने जोंनि गेजेराव जेन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायनिफ्राय गोजानाव थायो। आं बेखिनिखौनो बुंबाय। जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मुसाहारिया बुंदों, जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों होननानै। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो, आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा होननानै। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों, गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन, माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जि एनआइए केसनि जों मिथिगौ, जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय, दाउ, अमा, मोसौ, हा हु जोबलांजोब्बाय। गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिसि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय। दिनै बेफोरखौ सोर खबर लादोंमोन? इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों। दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा। दिनै एनआइए केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय, गासैबो केसखौ एनआइए खौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोबाय। रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय। दिनै जोंनि एनआइए केसाव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय नंलिया, गासैबो गभमेन्टआनो होजोबसिगोन। नाथाय बिदिसिम मावदों जोङो। दा बेखौ एस'सियेसना मा मिथिनो, रुजुग्राया मा मिथिनो, जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया। जेदिनखालि 21 थारिखआव जों सिएमजों सावरायजों अफिसियेल मिटिं जों जिरायदों, बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों। बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै, बिथाङा गैया। 23 थारिख सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों, बेखिनि समावबो बिथांमोना गैया। मा रायलायदों, मा रायलायाखै, बिसोरो जेबो मिन्थिया। 26 थारिख सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय एडिजिपि सारजों जों स्पेसियेल सावरायदों, बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिन्थिया। नाथाय दिनै मैया दाखालिनि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङाना। बेखौलाय सोर गनायनो? जेबोआनो मिन्थिया। मिन्थियाब्ला दिनै मानो बाथ्रा बुंलाबायदों? दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों होन, लेखा बिदों पुलिसनि थाखाय, माबानि थाखाय। बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय, अलरेडि जों गथायखांजोब्बायानो। दिनै आरो गोदानै बिफिननानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन? बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बायदि बुंनानै जेन हेंथा होआ। माव, नोंसोरबो सोमोन्दो लानानै माव, दैदेनगिरिफोरखौ लानानै माव, बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दा बेखौ जोङो बुंनो जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा, जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा। आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबा लाबनि थाखाय जों खामानि मावाखै। बिस्वजित दैमारि बिथांनिसिमबो जोङो, जों बिजेपियाव हाबगोन बा बहाबा हाबगोन, नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ, बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो। दिनै जों माबा मोनसे बिपिएफनि बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांनि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै। बिजेपिजोंबो थांनानै जों बिजेपिनि माला गानहैयाखै, टफि गानाखै। जोङो दिनै इउपिपिएल आव थांनानैबो जोङो माला गानाखै, कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै। जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद, इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्लासिम जोंनि खामानिया जाया। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिन्थियो, बिथाङा सासे टिएलसिसि चेयारमेन, धनस्रि ब्लकनि प्रेसिडेन्ट इउपिपिएल नि। आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनायमोन? गासैबो बिबानगिरिफोर गोजा। दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल माबा इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो? बयबो मिन्थिगौ बिथांमोना सोर। बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला। बेसेबां काउन्टार होलायो एसेबां गाज्रि जालांगोन। आं मोनसेल' खोथा बुंगोन, जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो, जेन जोंनि गेजेराव गावजों गाव भुल बुजा बुजि जालायनानै जेन दावराव दावसिनि लामाखौ जेन लाबोआ, बेखौनो जों बुंबाय। गोजोन्थों।